खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द खालामनो होदों बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना जेबो लाबोनो मोना होननानै जेब्ला गामिनि गिदिर गोलावफ्रा स्ट्रं जायो आरो जाय गामियाव गिदिर गोलाव मोजां आरो गाज्रि एबा धोनि गोरिबखौ बिजिरनो रोंग्रा गियानि सुबुं थायो थ' बेफोरबायदि गाज्रि गोरोन्थि मावग्राफोरखौ हमनानै सुद्रायो आरोना सुद्रायनाया मोजां ओमफ्राय गोबां दङ दै आरोबाव खायफा दंबावो आरोबाव बर' आइजोफोर बिमाफोर बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायग्रा गासैखौबो होनाखै साफा सानै दंबावो थ' बिसोरखौ गोबाव समनिफ्रायनो नैबे भाइरेल जानायाथ' खनसेथाय बारा गोबाव जायाखै बिनि सिगांफोरावबो गोबां दंबावो थ' बिसोरखौ सिरि नायनानै दलद सिरि थायो आरोना बिसोर गामियाव खिजानिबा बेफोरबायदि नायबिजिरग्रा गियानि बेफोरबायदि गिदिर गोलाव सुबुं गैया खोमा बेनि थाखायनो सिरि नायनानै मा होनगोन आरो सिरि दंगासिनो थ' नैबेखौ बिसिनि गामियाव बियो होनदों आंखौ एबसुनि मानसिफोरजों रायलायनानै मिटिं खालामनानै बेफोरबायदि भिडिअ बानायनायखौ बन्द खालामदों होनदों थ' मोजाङानो जादों ना बिसिनि गामियाव गियानि इदिनो सुबुंफोर दं खोमा बेनि थाखायनो नायबिजिरनायखौ थाब खालामदों नङा होमबा रायजोफोर आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय नाथाय आंल' नङा आरोना लोगोफोर बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय बिसोरखौ नुवाखै आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों आंखौ खालामदों आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो थार बाथ्रा बिथाङा थार बाथ्रा होनदों मोनसे बाथ्राखौ आंनिफ्राय गिदिर गोलाव बुरि मानसिफोरानो बेफोरबायदि भिडिअ बानायदों गोबां दंमारो दै बिसोरखौ नुनानैनो सोलोंमारो मिथिगौना बेबो बारा गोबाव जायाखैमोन बै सिगांफोर बेफोरबायदि भिडिअ बानायनायखौ नुदोंमोन जानो हागौ बिथाङाबो थ' बिथांमोनखौ नुनानैनो बेबो सोलोंदों बिदि जानो हागौ आरोना थ' गोबां दंमारो बिथांनि बुंनायाबो राइट नोंमारगौ दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव दंमोनबा दिनै थैखांसिगौमोन लोगोफोर लाजिनानै नाथाय आङो गोजोमनानै दङ सोरनि थाखाय मानो होनबा आंहा गथ' सानै दङ जुदि नोङो नोंना गथ' सानै दं होनना मिथिदोंबा नोङो सानदोंबा आरो हौवा दङ आंना बिहाव बिखुनजो दङ होननानै सानदोंमोनबा थ' नों बेफोरबायदि एसेबां नायजाथावै भिडिअफोरखौ नायजाथावै एक्टिंफोरखौ नायजाथावै खामानिफोरखौ मानो खालामना लानायमोन आंखौ नोंसोरो ज' फैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय गाज्रि बुंबाय लाजि फोनांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय आङो लाजिनानै सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा आरो होनबावदों जुदि आंनि जायगायावनो गुबुना थायोमोनबा जाबायदि आंखौ दिनैहाय एबसुफोरा जमा खालामनानै मिटिं खालामनानै आंखौ बुदों बिदि होनदों आरोना बेफोरबायदि खालामदों बिनि जायगायावनो जुदि सोरबा गुबुन हिनजाव जायोमोनबा आंनि जायगायाव थ' मालांखावनो बियो थैखांसिगौमोन बिदि होनदों आरोना थैनाया सबनिसाय गिदिर सलिउसन जाया थैबानो आंनि प्रब्लेमा जोबलांगोन बे खोथा नङा मिथिगौना नों जुदि मोजां जानो लुगैदोंबा नोङो रायजोफोरनाव निमाहा बिनानै नों मोजां जानानै थाफिन मानो थैनांगौ ना माबा मोनसे प्रब्लेम जादों होननानै थैलांनांगौ बे खोथा नामा नों गोरोन्थिखौ मोनबाय दा गोरोन्थि जाबाय नोंनाव नोङो निमाहा बिफिननानै मोजां खालामनानै मोजां सोलिफिनबानो जाबाय गामिनि रायजो राजाफोरजों नङा होनदो थ' बिदि आरोना थ' इयावनो आरोबाव मोनसे खोथा बुंबावनि आं नोङो रायजोफोरनि रायलायनायाव जों खोनानो मोन्दों आरोबाव नों सिगांफोरबो बेफोरबायदिनो बुजाखांबाय मिटिं खालामजानानै मानि थाखाय खालामदों बेफोरखौ आं जेबो बुंबाय थाला जायखिजाया सिगांफोरबो नोङो बेफोरबायदि गोरोन्थि खालामखांबाय आरोना थ' गोरोन्थि खालामबाथाय खनले गोरोन्थि खालामबा खनले निमाहा होबाय थाया नों गाव मोजां जाबानो जाबाय सुद्रायलांबानो जाबाय एबारनिफ्राय बुंलाय आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो लोगोफोर दुखु मोनबाय बिनि भिडिअफोरखौ नायनानै दुखु मोनबाय गाबनायफोरखौ मानो होनबा बेबो जोंनिनो बर' आइजो बर' फिसा ना मा होनो निमाहा बिदों बिथाङा निमाहा होगोन मानो होआ जानो नङा होनबा बेफोरबायदि गाबनाय दुखु एबा माबा मोनसे जानाय प्रब्लेम जानाय बेफोरबायदि नुयोबाथाय जों बयबो दुखु मोनखायो
ना मा होनो जों बर'फोरखौथ' बर'जों बर'नो प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना लायाबालाय बोरैथो जानो ना निमाहा बिदों बिथाङा निमाहा मोनगोन मानो मोना जानो गुबुन हारिफोराथ' जोंखौ खालि नाख्रुबनाय बुख्रुब सुख्रुब बेफोरावल' नागिरखायो नालाय जोंखौ खालि गादबनाल' दोननो नागिरखायो बेनि थाखायनो जों बर'जों बर'नो मोजां सोलिलांनांगौ आरोना बेनोमोन आंनि बुंनाया नेक्स्ट टाइमावल' बेफोरबायदि खामानिखौ दामावसै ना मा होनो रायजोफोर थ' लोगोफोर आंनि बुंनांगौआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि भिडिअखौ गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय बाय।